खन्थाइनि मुं आंनि बिखायाव। मोनथिया आं बुजिया आं लाइमोन बैसोनि उसिफावनायाव मानोदि नागिरो नोंनि फंसे रायदावनाय। जेरावखि लोगो मोना मानो नोंखौ गोसोआ मानोबा आंनि रागा जोंख्लांसो गारो नोंखौ गुबुन सेंग्राजों रायज्लायनाय नुयोब्ला। गोसोआ मानोबा आंनि सुखुआ सुखुआ मोनो जेरावखि नुवा मानो नोंखौ नोंनि गावदां मोखाङाव आंनि मेगनजों नाहरनानै खेबसे मिनिस्लु मिनिनाय नुवाब्ला। सोरजोंबा रायज्लायोब्लाबो नोंनिल' मुं, उन्दुनो मेगन मेसेब्लाबो नोंनिल' महर, जानायाव लोंनायाव उन्दुनायाव सिखारनायाव नोंल'सै। गैलिया गैलिया जामारथारबाय आं फाग्ला नोंखौ हास्थायनायाव सना। नोंखौ लानानै बायदि बायदि फाग्ला फाग्ला सिमां सुजुलाबायसै आं दाना। बे जोनोमखौ नोंजोंनो सुलांनो लुबाय आं मोनसे सिमांनि देरा। आंनि बिखायाव नों जिरायफैबाय सना, नाथाय गोरबोनि रावखौ फोरमायगोन आं नोंनो बबे गोहोजों सना। नोंनि महरखौ नुब्ला नायबाय थानो लुबैयो, थारैनो नायगोमानानै गावखौनो बावगोमालाङो। नों सेराव फैब्लानो बेसेबा सिमां सुजुयो, सिमां सुजुयै सुजुयैनो सिमां रायजोआवसो गोदोहैयो। खुगायाथ' बुंनो गुस्थियानो गेवलिया, गोसोआसो उसुखुथु जासो गारबाय। आंनि बे गेवरोङै खुगायावनो जेन नों सोरनिबा जालाङा। गोजोन्थों, खुलुमबाय।